हेलो जों दिनै सोलोंगोन रिफ्रेश कम्पिउटाराव रिफ्रेशखौ माखौ होनो किन्तु जों जेनेरेलि रायलायोब्ला रिफ्रेशमेन्ट रायलायो रिफ्रेश जानाय फ्रेश जानाय थिग जेरै जों बहाबा थांबाय बहुत मेंबाय उखैबाय एसे दुरबल जाबाय जों माबा मोनसे जानानै जों गावनि देहाखौहाय फ्रेश या रिफ्रेश खालामो थिग बिदिनो कम्पिउटारावबो जोंहा रिफ्रेश होनाय दङ जेरै कम्पिउटारफ्रा बहाबाथ' नङा माफोर मावबाय फुरा कन्टिनिउ मावबाय स' बे समाव कम्पिउटाराबो मोनसे रेस्ट लुबैयो बे समावहाय खामानिया नोंना हें जागोन या बायदिसिना नटिफिकेशन हें आप जानायनि चान्स थायो नेटफोर सालायबा नोंना ब्राउजारफ्रा गेवा स' थिग बे समाव जों रिफ्रेश थुयो रिफ्रेश थुबा नोंना लड जायो जेनेबा माबा मोनसे क्लिक खालामनोबा दम थानायाबो बे मोनसे बेकआप टाइपनि जायो स' जों बेखौनो रिफ्रेश होनाय जायो कम्पिउटाराव जों प्रेक्टिकल खालामगोन ओमफ्राय रिफ्रेशआ मारै खालामो जोंनि दा भिडिअआ बेनो रिफ्रेशआ मारै खालामो रिफ्रेशआ माखौ बुङो बेखौ मिथिखाबाय जिखुनु जों बहाबा हान्थिब्लाबो जों दुरबल मोनोबा माबा मोनसे जानानै जों गावनि देहाखौ फ्रेश खालामो थिग कम्पिउटाराबो अभार सालायोब्ला आननेसेसारि नों थुलाबाय थायोबा कम्पिउटारा गुदुंबो जानो हागौ या हेंबो जानो हागौ हें जाफुबाय थानायाव ओमफ्राय ब्राउजारफ्राबो नोंना गेवनाय नङा थिग बे समाव रिलड या खामानिखौहाय फ्रन्टआव लाबोनो या खामानिखौ पास खालामनो जाहोनो जों रिफ्रेश थुयो बेखौनो कम्पिउटार रिफ्रेश होनाय जायो दे होमबा जों प्रेक्टिकल रिफ्रेशआ माबायदि खालामो जों खालामनि रिफ्रेशआ नै जोंना जिखुनु जोंना स्क्रिन मेनुआ डेस्कटप मेनुआव थांबाय जों राइट क्लिक सेरगोन ओमफ्राय मोनसे लिस्ट फैगोन जोंना बावनो रिफ्रेश दं नै थार्डआवहाय सो बेखौ सेरबानो रिफ्रेश जाबाय माउसजोंथ' इजि नै स्क्रिनाव दोनदो राइट क्लिक थुदो थार्ड पइन्टआव जोंना रिफ्रेश दं डान रिफ्रेश नै दाना कीबोर्डजों मारै खालामगोन कीबोर्डजों जोंना मोननै रोखोम दङ कीबोर्डजों रिफ्रेश खालामनोबा माउसजोंथ' जोंना जाखाबाय राइट क्लिक अन द स्क्रिन इन द थार्ड पॉइंट देयर इज ए रिफ्रेश क्लिक इट बस रिफ्रेश नै थार्डआवहाय नै बस माउसआव दोनबाय स्क्रिनाव दोनबाय राइट क्लिक थुबाय रिफ्रेश नै थार्डआवहाय बे माउसनि फर्मुला इजि रिफ्रेशखौ माला थुनांगौ मिथिखाबाय समनि गेजेराव जोंना कम्पिउटार हें जानायनि चान्स थायो या खामानिया जायाबा जों रिफ्रेश मारियो दाना कीबोर्डजों मारै खालामो कीबोर्डजोंथ' रासिन इजिसोबाव माने बांसिन मानसिफ्रा कीबोर्डजों खालामो मानो होनबा एकदम गोख्रै मावनायाव बिसोरना खामानि कीबोर्डजों मोननै टाइपनि जोंना मोनसे दं इजि गोजौ कीबोर्डनि गोजौआव जोंना F5 थायो F5 खौ थुनांगौ बे रिफ्रेश जागोन ओरै मावनायावनो रिफ्रेश जानाय ओमफ्राय नोंना आरो कीबोर्डजोंनो विंड'ज प्लास D प्लासआ ओरैनो होनफानायसो विंड'ज ओमफ्राय D खनसेनो थुनांगौ स' आं नायनि प्रेक्टिकेलि आं नै कीबोर्डआवहाय F5 थुदों नै स्क्रिनानो मावदों दा नै आं थुदों F5 रिफ्रेश जादों दा जेरै माउसजोंबो नै रिफ्रेश जादों दा थिग नै 5 जों आं थुबाय F5 आरो मोनसेबाव विंड'ज कीबोर्डआव नै बिदि सिम्बल थायो नै बिदि विंड'जनि आं विंड'ज D थुगोन नै रिफ्रेश जादों ना स' रिफ्रेशआ बेखौनो होननाय जायो दे अब्ला जोङो रिफ्रेशखौहाय स्क्रिनाव नायनि लिरनायखौहाय नैबे लिरनाय नै कम्पिउटार रिफ्रेश is a way of backup reloading or updating what is being display or store जिखुनु खामानि मावनायावहाय दुरबल जानाय बेखौ बेकआप खालामनाय रिल'ड खालामनाय स्ट'र खालामनाय आपडेटिं खालामनाय गय खिथानाय बादि डिसप्ले जाहोनफिननाय माने बेकआपआव खालामफिननाय स' बेखौनो रिफ्रेश होनाय जायो माबायदि खालामो नै
नोंसोर बेखौ नोट खालामना ला ओमफ्राय नायबाय था फरायबाय था आराम नोंसोरो इजि माने प्रसेसआव नोंसोरो बाहायनो हागोन कीबोर्डजोंबो नैबे कीबोर्डनि नै प्रेस F5 विंडोज की एंड D नैबे विंडोज की जोंना नैबे विंडोज की ओमफ्राय नैबे D बेखौबो थुदो विंडोज प्लस नै D बे D ना विंडोज D को सेबानो रिफ्रेश जागोन बियो राइट दाना माउसजों नै माउसजों ना राइट क्लिक द माउस बटन लेफ्ट क्लिक रिफ्रेश बटन इजि माउसजोंथ' प्रेक्टिकली नुबाय थाखादों आरो खनब्रै खनबासो प्रेक्टिस खालामबानो आराम बे बायहाराव थाखागोन